चिरां जिल्ला एबसुनि जि बोसोरारि जुथुम्मा साननैनि हाबाफारिजों लादोंमोन दिनै गेवलां मेल आरो दिनै जोबनाय हाबाफारि बिथांमोना आंखौ लेंहरनाय बायदि आं दिनै बाहागो लाफैदों। चिरां जिल्लाया बङाइगाव जिल्लानिफ्राय 2003 मायथाइनि उनाव गोदानै जोनोम मोननाय जिल्ला, नाथाय बे जिल्लाया जिल्ला एबसुनि जिखिनि बिबानगिरिफोर मावथिफोर जागायजेननायनिफ्राय खोब गोख्रोङै समाज आरो हारि दानायनि थाखाय हाबा मावबोदों। गुन गोनां सोलोंथाइ, समाजनि माखासे समाजारि जिखिनि बेले बेजे आरो माखासे जिखिनि जोंनि ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे समाज बेरेखा हाबाफारिनि सायाव बिथांमोना गोख्रों आगान होनानै हाबा मावदों आरो जोंनि फरायसा फरायसुलिनि सुबुं धोन दानाय, सुबुं सम्पद दानाय, बिथांमोननि केरियार दानाय आरो माहारिबादखौ बिथा खालामनानै माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गोख्रोङै बिथांमोना हाबा मावगासिनो दङ। आङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो दिनै मोनसे गोदान बे जुथुम्मायाव जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायगोन। बेजोंनो लोब्बा लाखिनानै गुबुन मोनसे बाथ्राखौ आं स्पष्टयै फोरमायनो नागिरदों जे फैबाय थानाय 10 जानुवारि 2023 11 बाजियाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लक मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि बे मावखुलियाव भारत सरकारनि हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांनि आफादगिरि बा मासि लानायनि गेजेरजों आरो बिथाङा जोंखौ हांख्रायदों लेटार हरनानै आसामनि चिफ सेक्रेटारि आरो लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथां बाहागो लागोन, डेपुटि चिफ, प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो अफिसारफोर, लोगोसेनो बर' कसारि काउन्सिलनि चिफ मिनिस्वर बसुमतारी, डेपुटि चिफ आरो गुबुन गुबुन दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डेलिगेसन टीम, एनडिएफबिनि मोनब्रै हानजानि गासैबो सोमावसारग्रा बारग' दैदेनगिरिफोर, सागानगिरिफोर बिथांमोना बाहागो लागोन आरो फ्राय 20 जन बे डिसकासनाव जों बाहागो लागोन। मानो होनब्ला बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर जानो थांगासिनो दङ 27 जानुवारि 2023 आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बारग' एनडिएफबि सागानगिरि आरो बिटिआर सरकार जों बयबो बे बाथ्राखौनो प्रेसार होगासिनो दङ आसाम सरकार, भारत सरकारखौ जे सुक्तिनि गासै दफाफोरा खम समनि गेजेराव गोख्रै मावफुंजानांगौ। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 26नि बाथ्रा बुंदोंमोन, जों बुंदों जे 26नि सिगां मावफुंजानांगौ। दा बेखायनो दिनैनि समाव बयनिख्रुइबो गोनांसिन बाथ्राया जाहैबाय सनितपुर बिश्वनाथनि सिमा बारायनायनि बाथ्रा। बेखौ लानानै दिल्लीयाव जोङो स्पेसियेलि नैबे टकआव जोङो कुइसन खालामगोन आरो बिनि स्टेटास आरो बियो माब्ला जागोन आरो बियो सरकारनि रिपर्ट बायदिबा फाइनाल स्टेटासाव दं होनना बुङो, नाथाय दिनैसिमबो बियो डिसिसनाव फैयाखै। फारसेथिं कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु आरो आर्टिकेल 280 एमेन्डमेन्टनि बाथ्रा, डाइरेक्ट रिक्रुइटमेन्टनि बाथ्रा, फरेस्ट राइट एक्टनि लेन्ड राइटनि बाथ्रा, एनडिएफबिनि जिखिनि इस्यु दङ, जों दाख्लैबावै मोनब्रै आफादजों ज' जिरायनानै माने खोब माइन्युटलि डिसकास खालामनानै थख' थख' जों खालामनानै लाबाय जे रिहेबिलिटेसन जायफोर मोननो गोनां दंबावो बिथांमोना जाहाथे सासेबो एनडिएफबि जायफोर हार्डक'र केडार बिसोरो खुनु कारनाव थालाङा, बिनि थाखाय जोङो क्लियार मोनसे डिसिसन लाबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे जायफोर सहिद परियाल मार्टियार फेमिलिया फैसा मोननांगौ बेखौ लानानै गोबां दावराव दावसि जाबाय थादों। दा गोबां भेरिफिकेसन सोलिगासिनो दङ, गोबां मार्टियार परियाला डकुमेन्ट गैया आरो डकुमेन्ट गैयैनि थाखाय एनडिएफबिनि जायफोर दैदेनगिरि बा आफाद हिसाबैनो बिनि सार्टिफिकेसनखौ होनांगोन, जेरैबायदि एबसु आन्दलननि मार्टियारखौ एबसुआ होदोंमोन, बिएलटिनि समाव होदोंमोन। दा बेखायनो बे सार्टिफिकेट आरो सरकारनि जायफोरा पस्टमर्टेम रिपर्ट माबा माबि जायफोर रिपर्ट दङ बेबायदियै बिथांमोना बिथा खालामनानै हागोन। दा बे माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायदों आरो गभर्नमेन्टखौ जों बुंदों जे एक्स ग्रेसियाखौ गोख्रैनो बेखौ माने दिहुननानै होनांगौ जाहाथे 500, 1000 फेस मेनाराव बेखौ होलांनो हायो। गुबुन बाथ्राया जाहैबाय जे केस उइथड्रयेल बे जोंनि मेजर आरो दिनै 400नि बारा केसआ उइथड्र जाबाय 263 मानसिया दिनै बेजों फ्रि जाबाय, थाखानाय केसआ उदां जाबाय। नाथाय अरुणाचलाव, नागालेण्डआव, मेघालयआव गोबां केसेसफोर दङ जायनि थाखाय वारेन्ट फैदों, जायनि थाखाय सामन फैदों आरो दाख्लैबावै चिरां जिल्लायाव सामन फैनायनि थाखाय सासे बारग' एनडिएफबिया सुइसाइड जानानै थैदों अबथिरायै, बिथाङा बेखौ
सहायखौ हायैनि बिनि सिगाङावबो मोनसे सुइसाइड केस फैदों बे बाथ्राखौ लानानै दिल्लीयाव जों बुंगोन जे भारत सरकारनिफ्राय गासैबो स्टेटनि चिफ सेक्रेटारिफोरनो होम डिपार्टमेन्टनो लेटार हरनांगौ जाहाथे बेबायदि सामना फैया आरो पुलिस प्रशासना बिनि सायाव बेबस्था लानांगौ बेखौ जोङो खावलायगोन दा जेलाव थानाय एनडिबिफोर दङ जोंहा रन्जन दैमारि जर्ज बसुमतारी रिफिकां गयारि बिथांमोन दङ लोगोसेनो जोंहा जायफोरा ट्रायल जायाखै एनडिबिएसनि बिथांमोनबो दङ बे केटेगरिफोरखौ आलदा आलदा खालामनानै आसामाव थानाय जेल गुबुनाव थानाय बे गासैखौबो जों केटेगराइज खालामनानै थख'यै एबाराव जों होगोन आरो मोनसे मोजां जोङो फ्रुइटफुल डिसकासन जागोन होननानै जोङो खोब हपफुल आरो जोंनि जायगायाव जायफोर इनस्टिटिउसननि बाथ्रा अलरेडि बिटिआरनिफ्राय प्रप'जेलखौ स्टेटआव हरबाय स्टेटआ सेन्ट्रेलनो हरबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जिखिनि बिसोरो डिपार्टमेन्टफ्रा मावनो गोनां दङ बेखौ जोङो थख'यै खालामनानै लादों आरो खोब गोख्रैनो बिनि सायाव गायसननाय बा फाउन्डेसन ले खामानिया जागोन दा बेखायनो जोङो खोब आसाबादि 10 तारिखनि जि डिसकासन बोसोरथाम जानोसैनि सिगां बे डिसकासना जोंनि थाखाय खोब गुरुत्वपूर्ण आरो बे डिसकासनाव माबा नङा माबा मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि आउटकामा फाइनाल स्टेजाव फैगोन होननानै जोङो बिसा खालामो गोजोन्थों सार थांखि जानाय प्रप'ज बड'लेण्ड एरियाखौ आक्रासुनि दैदेनगिरिफ्रा जोंनि कमतापुरनिसो एरिया होननानै दाबि दिखांगासिनो दं बिनि सायाव सारा मा बुङो बिथांमोना बर' हारिनि सोमावसारनायनि जारिमिनखौ मोजाङै मिथिया जानांगौ आरो मिथियोब्लाबो बेखौ मिथिनो नाजायाखै खारन बर' हारिया मोनसे संग्रामि हारि सोमावसारग्रा हारि सोमावसारनानै जोङो दिनै बे स्टेजाव फैदों जोङो रमान हांखोनि थाखाय सोमावसारबाय बिनि उनाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों बिएलटिनि हाथियार लानानै सोमावसारनाय एबसुनि गणतान्त्रिक सोमावसारनाय बड'फानि सोमावसारनाय एनडिबिनि हाथियार लानानै सोमावसारनाय बे 35 बोसोरनि सोमावसारनायनि जारिमिनाव जोङो बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम एरेन्जमेन्ट मोनबाय 6 सिडुल एरेन्जमेन्ट दिनै दङ मोनबा डिस्ट्रिक्ट मोनसे जिल्लाखौ दिनै डिजल्भ खालामथ'दों नाथाय बेयो रिभाइभ जागोन जोंहा बयबो बिसास दङ दा जोंनि ओनसोलनिफ्राय 1 इन्सि हा 1 फुट हा 1 बिगा हा खुनु कारनाव सोरबाया माबा दाबिदों सोरबाया माबा डिमान्ड खालामदों खुनु कारनाव बेयाव जोङो थांनो होआ आरो खुनु कारनाव भारत सरकाराबो बेखौ माने बेबायदि खालामनाय नङा जोंहा बिसास दङ खारन जोंनि इतिहासखौ बयबो मिथियो दा बेखायनो कमतापुरनि दाबि खालामदों कच राजबंशीफ्रा कच राज्योनि दाबि खालामदों वेस्ट बेंगलाव दाबि खालामदों केएलअआ सान्ति सुक्तियाव फैनो नागिरदों जोंनो सान्ति नांगौ बिथांमोना फैथों जोंहा बादा गैया बिथांमोननि मा दाबि दङ मा डिसकासन दङ बिथांमोना खालामथों किन्तु जोंनि एरियाखौ लानानै खुनु दल संगठना हिसाब निकास खालामनायनिफ्राय ब्रेननिफ्रायनो गोजानाव दोननांगौ आरो जायनि थाखाय आदिबासि सुक्तियावबो आदिबासि हाथियार लाग्रा संगठनफोरजों जि सुक्ति खालामबाय बे सुक्तिखौबो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ बाद होनानैसो खालामदों बिथांमोनखौ नमिनेटेड लेभेलनिसो मोनसे काउन्सिल होदों दा बेखायनो बेयाव गोदानै जोंनि 6 सिडुल एरेन्जमेन्टनि सिङाव गोदान खुनु एरेन्जमेन्ट जाया जोंनि ओनसोलनिफ्राय 1 इन्सि हा खुनु कारनाव हरनाय जाया आरो बिनि थाखाय जोंहा माहारियारि संघात जानो गोनां गैया रावबो आफादजों जों संघातखौ लुबैया किन्तु बै आफादफोरा नाङा फाङा बेबायदि जेंना लाबोनायखौ जों लुबैया आरो बिथांमोना मोजाङै बुजिनाया मोजां आरो बर' हारिया गावनि जातिनि सार्थ थामोन्था रैखाथिनि थाखाय बबे लेभेलसिम थांनो हायो बेखौ बयबो नुबाय आरो बिनिफ्राय बुजिनाया मोजां आं बेखौसो स्पष्ट बुङो गोजोन्थों थेंक इउ सार